बे समाव जोंनि खावलायनाय बायदि नुजाफैनो हानाय मिडियानि सोद्रोमा नोंथांमोनसिम अननाय सिबिनायखौ गिबियाव बावग्रोबाय आरो गासैबो बे मिडियाखौ नायगिरि जाय बिथांमोना नुजाफैदों, बेखौ नायगिरि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय जोंनि निउस डिलाइट निउसआवहाय डिलाइट लानाय केन्डिडेट बिथांमोननि जानानै आं गिबियावहाय अननाय सिबिनाय मोजां मोननायखौ बावहरबाय। दिनैहाय जोङो बेवहाय मिडियानि गेजेरजों माखासे खोथाफोरखौ जोङो फोरमायनो थाखाय ज' जादों। जोङो बेवहाय निउसआवहाय जोङो डिलेट लानाय केन्डिडेटफोर जायफोरो थांनाय बिटिसिनि एलपि आरो इउपि टेट रिक्रुटमेन्टआवहाय जोङो एप्लाइ खालामदोंमोन। दा जोङो बाहाय गोनांथार माखासे खोथाफोरखौ जोङो दा बुंथिनांगौ जोंहा दं होननानै जोङो सानदों बे समावहाय। बेखायनो आं थोंजोङै माखासे खोथाफोरखौ, गोनांथार खोथाफोरखौ बुंनो आङो सिगांबाय। गिबियावनो जाहैबाय जोङो बाख्नायनांगोन मानाव गेदेद सिएम, जोंनि बिटिआरनि सिएम सारखौहाय। बिथांनि मेंनाय गैया, बानाय गैया, जागायजेननायनिफ्राय गावनि जिउ मोनसेखौ, आगोमा जिउ मोनसेखौ जाथिनि नामाव बावसोमनायजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि हारि माहारिफोरखौ लानानै गेदेमा मोनसे सानस्रि, मिसन, भिजनफोरखौ लानानै जेबायदि हाबाफारि मावगासिनो दङ, बयनिबो मोजांनि थाखाय, समाजनि मोजांनि थाखाय, गासैनिबो मोजांनि थाखाय जे खामानिखौ मावगासिनो दङ, बेखौ जोङो बाख्नायनांगोन। जोंनि गासिबो थांनानै थानायनि गोनांथि फारफ्रोमबो बिथिङावनो बिथाङा बाद होआखै। सोलोंथाइखौ गुदि लानानै रांखान्थि, समाजखान्थि, धोरोमखान्थि, हारिमु, राव, थुनलाइ बेफोरखौ गासैखौबो नोजोर बोनानै मोनफा मोनफायैहाय माने जौगानायनि खामानिखौ मावगासिनो दङ। बिनिनो एग्जाम्पल हिसाबै जोंहा टेट रिक्रुटमेन्ट, जाय बावैसो सिगां एलपि आरो इउपिनि थाखाय जोङो बिटिसिआवहाय टेट रिक्रुटमेन्टनि थाखाय एडभार्टाइसमेन्ट होदों आरो फोरोंगिरि थिसनथाइ हाबाफारिखौ लाफुंनो खोब खम समनि गेजेरावनो लाफुंनो थाखाय जेरैबायदि बायदि हाबाफारि लादों, बियो खोब जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो जोङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरो। नाथाय नैबे खोथाखौ जोङो खावलायहरनो सानो सिएम सारजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ बिफाननि मानावगिरि डाइरेक्टर सारजों लोगोसे गासिबो अफिसियेलि मावफारिया बिथांमोननिसिम आरो सरकाराव थानाय गासैबो बिबाननि गेदेमा बिथांमोननिसिम जों बेखौ खावलायनो सानो, जोंनि निउस केन्डिडेटखौ जों दासिमाव खबर मोननाय बायदिब्ला निउसाव जायफोर डिलेट लादों बिथांमोनखौ मा जोंखौहाय एबारनि मेरिट लिस्टआवहाय माने गालांनाय, बे खोथाखौ जों सुलुंनि गेजेरजों जों मिथिनो मोनदों। बेखायनो जों गोसोआव जोबोद दुखुजों फोरमायनायजों लोगोसे खावलायनो सानदों, जोंखौ जाहाथे बिदि अन्याय खालामा, जोंखौ जाहाथे बिदि माने जोंनि गोसोआव आघात होआ, बेखौ जोङो खावलायनो सानदों। मानोना जों निउस केन्डिडेटनि थाखाय सुप्रिम कर्टनिफ्राय लानानै जोंनाव ल' एन्ड अर्डार, आयेननि माखासे तथ्य पातिफ्रा दङ। गेबें लामाखौ जोङो बिजिरनाय, थार बिजिरनायखौ जोङो होदों। दा बे बिजिरनाय बायदियैनो जोंहा माबायाव अल इण्डियाआवनो जोङो माने टिचार रिक्रुटमेन्ट, फ्रेस रिक्रुटमेन्टआवहाय जोङो एलिजिबोल जाबाय बा जोंनि सार्टिफिकेटआ भेलिड जाबाय, बेखौ सुप्रिम कर्टआ होदों। जायफोर बिथांमोना इन सार्भिसाव दङ बिफर 10 तारिख 8 मास 2017, बिनि सिगां जायफोर जयेनाव थानाय, जयेन जानाय इउडाइस क्लियारफोर बा जायफोर इन सार्भिसाव थानाय बिथांमोना माने फ्रेस टिचार रिक्रुटमेन्टआवहाय भेलिड जाबाय बा एलिजिबोल जाबाय, बेखौ फोसावना होदों। बे असिलायैनो जोंना स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ इनिसियेटिभ लादों आरो डिइआ थांनाय 17 जुन 2025 मायथाइयाव नै बावैसो सिगां, एसे सिगां माने जोंनि थाखाय मोनसे नटिफिकेसन हगारना होदों जे निउसनि केन्डिडेट, जायफोर निउसनि केन्डिडेट बिथांमोना माने नैबे डकुमेन्टसफोरखौ, नैबेहाय दङ लेखा हगारनाय, नैबे डकुमेन्टसफोरखौ जायफोरा होनो हागोन, इन सार्भिसनि सापर्टिं थानाय डकुमेन्टसफोरखौ जाय केन्डिडेटफ्रा मोजाङै मोजां होनो हागोन, मोजां भेरिफिकेसननि गेजेरजोंहाय माने सेलेकसन जागोन, बेखौहाय रोखा फोरमायथिनानै होदों डिइआ। आरो। कर्ट, जोंनि हाइकर्ट, हाइकर्टनिफ्रायबो लिगेल मोनसे अपिनियन जोंनि बिटिसि बा बिटिआरनि डाइरेक्टर सारनिसिम लिगेल अपिनियनखौबो हरदों। थैथ' पार्टिया जोंनि आखायाव दंजोबो। नैबे जेपि सारनिसिम हरदों, बेबो जोंनि आखायाव दङ। दा जोङो मिडियानि गेजेरजोंहाय जोङो खोन्थागोन बेखौहाय प्रुफ हिसाबैहाय। दा बे हिसाबैनो जोंहा बिटिसिआ जिहेथु आसामनि सिङावनो दं हिसाबै जोंहा बिटिसिनि माखासे नटिसफोरखौ बा बिटिसिनिफ्राय ओंखारनाय माखासे खान्थिफोरखौ फल' आप खालामनांगौ जायो। बेखौ भायलेसन खालामाजासे बेखौ फल' आप खालामनानै जोङो सोलियो। दा बेबायदिनो जोंना माने बेखौनो सनमान होनानै, ल' एन्ड अर्डारखौ सनमान होनानै आरो डिइनि जे नटिफिकेसन ओंखारदों, बेखौहाय आखायाव लानानैनो जोंहा माने टिचार रिक्रुटमेन्टआवहाय टेट, एलपि इउपि टेटआवहाय माने एनेक्सार डिखौ जोंनि थाखाय बानायना होदों। एनेक्सार डिआवहाय गासै सय सातथासो डकुमेन्टफोरखौहाय माने होनांगौ, माने जायफोर लिगेल माबा नागिरनाय। बेवहाय जेनेबा appointment letter, accepted joining report, बेफोर आरो जेनेबा स्कुल मेनेजिं कमिटिफोरनि माबा लिगेल डकुमेन्टसफोर, एटेन्डेन्स कपि, माबायावहाय जेनेबा सिगनेसार, एटेन्डेन्स टिचारफोरनि बै समनि आरो बिफर जेनेबा 10 तारिख 8 मास 2017, बेनि सिगां जाय जयेन जानाय बिथांमोननिफ्राय बेबायदि डकुमेन्टस मोजां क्लियारि बिदोंमोन। इउडाइस रेकर्ड बिदों, ओमफ्राय एडमिसन रेकर्डस एन्ड स्लिप्स, निउसआवहाय डिलेट लानाय बेनिखौबो बिदों। बे सार्टिफिकेटखौ जायफोरा मोजाङै होनो हागोन, बेखौ मोजां भेरिफिकेसननि गेजेरजोंहाय माने सायख'नाय जागोन। बेखौहाय जोंना बिटिसिआ इनिसियेटिभ लानानै दाख्लैहाय टिचार रिक्रुटमेन्टनि सिकिउरिटिनि मोनसे कमिटिया मोजाङै मोजां बे खामानिखौ मावफुंलांबाय। दा जोंनि भेरिफिकेसना मोजाङै मोजां जालांबाय। नाथाय सिलेकसननि बेलायावहाय जों गोबां खेब जों टाच खालामदोंमोन, अफिसियेलि, नन अफिसियेलि। जों बिराद थांनानैबो खबर लाहैदोंमोन। माखासे हाबि जाबि खोथाफोरखौ जों खोनानो मोन्दों। माखासेया पजिटिभ, मालाबा नेगेटिभ, बायदिसिना जोङो अफिसियेलि, नन अफिसियेलि खोथाफोरखौ जों खोनानो मोन्दों। बेनो नटिफिकेसन जोंनि सायावहाय जेबो ओंखाराखै, जेबो अर्डार जोंनि सायावहाय बिटिसि एडुकेसन डाइरेक्टर अफिसनिफ्राय जों ओंखाराखै बा जोंनि सायाव क्लियार जेबो गैया। निउसखौ जे लानाय नङा बा लाया, बेबायदि खोथा जेबो ओंखाराखै। नाथाय गेजेर समावहाय निउसनि लासिगोन, बे खोथाया क्लियार ओंखारदोंमोन। आरो फिन आरो बे खोथायानो माने गिदिंफिननानै निउसनि केन्डिडेटफोरखौ लानाय जानाय नंला, बियो रोखा मोनसे खोथा ओंखारदों। जों जायफोर सोद्रोमाफोरजोंहाय कन्टेक्ट जादों, जायफोर सोद्रोमाफोरजों जों रायज्लायनो मोन्दों, बिथांमोननिफ्राय जों बेखौ क्लियार काटै जोङो मोन्दों। आरो दा बेवहाय जोंहा खोब दुखु नांनानै जोङो दा खावलायहरनो सानो, जाहाथे बे हाबाफारि जे टिचार थिसननाय, बे हाबाफारिया जेरैबायदि मोजाङै मोजां ल' एन्ड अर्डारखौ रेसपेक्ट होनानै माखासे सिस्टेमफोरखौ फल' आप खालामनानै जेबायदि सिकिउरिटिनि कमिटि बिथांमोना मावफुंबाय, भेरिफिकेसन खालामबाय, रिजाल्टनि समावबो जाहाथे मोजाङै मोजां मेरिट जे लिस्ट खालामगोन, बेवहाय माने जोंखौ गालाङा। जोंखौ गालांनायनि खुनु जेबो माबाबो गैया, सोंथिबो गैया। जोंनावहाय गासैबो तथ्य पाति दंजोबो। जोंखौ खुनु माबायावहाय जोंहा माबा इलिगेल दङ बा माबा मोनसे माबायाव दङ, बिदि नङा। जोङो जोंना क्लियार, जोंखौहाय जों क्लियार खालामना होदों, आयेनानो जोंखौ क्लियार खालामना होदों। आरो बेखौ फल' खालामनानै जोंना एडुकेसन डिपार्टमेन्ट आरो गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौहाय इनिसियेटिभ लानानै बे खामानिखौ मावफुंदों। दा बेबायदिनो जों बेखौ हास्थायो, मोजाङै मोजां जों बे हाबाफारिया जाहाथे जाफुङो। नाथाय बेजों लोगोसे बेखौनो खावलायहरनो सानो, बे हाबाफारिया जुदि मोजाङै मोजां जाफुङाबा, जों निउस केन्डिडेटफ्रा जुदि बन्सित जानानै थानांगौ जायोब्ला, मेरिटआव जुदि गाखोआबा, जों बेनि सायावहाय एसे साननो गोनां जागोन। जोंनि बिखायाव आगाद होनाय जागोन। आरो आगाद होनायजों लोगोसे जों बे आगादखौ आगाद हिसाबै लानाय नङा। जोङो फैबाय थानाय समावहाय जोङो बेखौ आयेननि आवथायावनो थानानै जोङो माखासे हाबाफारिखौ जों लाफुंनो गोनां जागोन। खुद्रिसारनाय हाबाफारि, बायदिसिना जोङो बोराबनाय हाबाफारि आरो आयेनखौनो जोङो आयेननि आवथायाव थानानैनो जों मा खालामनांगौ, केस सालायनांगौ बा केस सालायनांगौ, मा खालामनांगौ, जों बे हाबाफारिखौ जोङो मावलांनो जोङो रेडि। बेखायनो गुरैयै खावलायो सारमोनखौ, गेदेमा जायफोर बिथांमोना माने बे हाबाफारिजों जुरित दङ, बिथांमोनखौ गुरैयै खावलायो, जाहाथे जोंनि सायावहाय अन्याय जाया। जों बुहुद बोसोर माने प्राइभेट स्कुलाव मावबोबाय। बुहुद बोसोर जों 10 बोसोर, सोरबा 8 बोसोर, सोरबा 12-15 बोसोर जाबाय। जों जेनुइन केन्डिडेट। जोंहा इन सार्भिसाव थानाय जोंनि थाखाय जे माने इन सार्भिसावनो जोङो जेनुइन भाबै जोङो माबा थाबोनानै बेबायदिसिम जों दासिमबो स्कुलावहाय जोङो मावगासिनो दङ। जोंनावहाय दरमाहाखौ बुंनो थाङोबा खोब लासिं सिं। जों बुहुद दुखुनांथाव आरो बिखा गावो जों बायदि जेनुइन केन्डिडेटआ। जोंनि थाखाय जे ल' एन्ड अर्डारा क्लियार खालामनानै होबाय, इन सार्भिसाव थानाय बा मोनथावथाव जिबायदि माबाखौ जोंनि थाखाय होबाय, बे मोनथावथाव जुदि सुबिदाखौ जों मोनाब्ला बेवहाय जोंहा खुद्रिसारनाय जागोन। जों दा बुहुत इमसनाव दङ। जोंनि इमसनजोंहाय जाहाथे गेदेमा बिथांमोना गेलेया, जाहाथे जोंखौबो बुजियो, अनखांनाय फैयो। जाहाथे मोनसे खोथाखौ आङो बेनि गेजेरजों क्लियार खालामहरबावनो सानदों जे इसु डेट आरो कज अफ कनफ्लिक्ट, बेनि एसे जोंनावहाय कनफिउसना सोलिगासिनो दङ। बेयावहाय जोंहा कनफिउसना जाहैबाय कज अफ कनफ्लिक्ट। जोंनो सुप्रिम कर्टआ जोङो ल' एन्ड अर्डारा जोंनो इन सार्भिसाव थानाय आरो कज अफ कनफ्लिक्टनि खोथाखौ रोखा फोरमायथिनानै होदों। बिफर जोंहा मा होनो एप्रिल 2019, 2019 मायथाइनि नि एप्रिलनि सिगांनो बिफर माने कमप्लिट जानाय जानांगौ होननानै बुंदों। दा जोंना बाहाय रोखा दङ, जोंनि रिजाल्टआ मार्च 2019 मायथाइयाव जोंनि रिजाल्टआ आउट जादों। That means बेखौ बुजायो दे माने जोंनि कर्सआ कमप्लिटआ, जों कर्स कमप्लिट जानाया जोंना मार्च 2019 मायथाइयाव जों कर्सखौ कमप्लिट जादों। नाथाय इसु डेटनि खोथा फैदों। इसु डेटआ जोंना कर्सआ सिगाङावनो कमप्लिट जादोंब्लाबो 22/5/2019 मायथाइयावहाय बेखौ जोंनो इसु खालामनानै हरदों। निउसआ बेखौ जोंनो इसु खालामनानै हरदों। बे इसु डेट आरो नैबे कर्स अफ कमप्लिट। दा जोंखौ बिदों जेनेबा जोंना माबाया मा होनो मामोनलाय कर्स अफ कमप्लिटआ, सरि, दान जोंनि टिचार रिक्रुटमेन्टआव बेखौनो बिदों जे 1 थारिख एप्रिल 2019 मायथाइनि सिगां माने कर्सआ कमप्लिट जानाय जानांगौ, बेखौ बिदों। दा जोंना अलरेडि मार्चआवनो जोंना कमप्लिट जाबाय, ओमफ्राय बिनिया जोंना एप्रिलनि सिगां होननानै बुंदों। दा जोंनि इसु डेटखौ नायनानै एसे थेले मेले खालामनो नागिरनायखौ जों खोनानो मोन्दों, जों नुनो मोन्दों नैबे 22 थारिख डेटखौ लानानै। आरो बियो जाहैबाय मेयावहाय इसु जानाय। दा बिनाया जोंना एप्रिलनि सिगांनो कमप्लिट जानायखौ बिदों। दा जोंना इसु डेटआ बे, खिन्थु जोंना कर्स अफ कमप्लिट जाय ल' एन्ड अर्डारजोंहाय मोजां सापर्टिं हिसाबै जोंहा सुप्रिम कर्टआ जोंनि थाखाय अर्डार होनानै होदों। बेयो जाहैबाय जोंना जेनेबा बिफर माबा जानांगौ, जोंना कर्स अफ कमप्लिटआ 1 April 2019। Yes, औ, जोंना मार्च, जों दा बेखौ कर्स कमप्लिट खालामदों मार्च दाननि 2019 मायथाइयाव जों बेखौ कर्सखौ कमप्लिट खालामदों। बेखौ जों क्लियार खालामना हरबाय, जाहाथे बेवहाय गोनो गोथो जाया, रावबो बेवहाय कनफिउसन जाया आरो बेखौ लानानै जाहाथे जोंनि सायावहाय माने अन्याय जाया, जोङो जाहाथे न्यायखौ मोनो, जोंनि मोननांगौ जे बेखौ मोनो। मेरिट जायफोर मोननांगौ बिथांमोना मोनगोन। जों मोनथारनांगौ बे नङा, खिन्थु जायफोरा मेरिटआव गाखोगोन बे बिथांमोना जाहाथे मोनो बा जबखौहाय बा टेट बे फोरोंगिरि साख्रिखौ मोननो हायो, जों बेखौहाय गुरै खावलायहरबाय।